खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। चिरां जिल्लायाव फिन हानि फोरमानलाइ रानदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि 17 नं सुबाइजार आरो 18 नं मानास सेरफां बियाबनि 7 नं गोजोनपुरियाव हानि फोरमानलाइ रानदों। थांनाय गोलाव बोसोर समनिफ्रायनो बिटिआर ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव थानाय हा गैजायै थागिबिफोरनो हानि फोरमानलाइ होदों बिटिसि खुंथाया। चिरां जिल्लानि मानास माहारियारि हाग्रामानि सिमायाव थानाय 7 नं गोजोनपुरियाव भारत सोरखारनि फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 नि गेजेरजों मोनसे जर'खा मेलनि गेजेरजों हाग्रा ओनसोलाव जिउ खुंबोनाय नखरफोरनो हानि फोरमानलाइ रानदों। फोरमायसालि रंजालि आरो गेरेमसा एफआरसिनि गं 670 नखरनो हानि फोरमानलाइ राननाय जादों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, जिल्ला हाग्रा बिफाननि बिबानगिरि कुन्जन बसुमतारी, बारग' एमएलए कमल सिंह नार्जारी, गोबां बिफानारि मावख'गिरि आरो ओनसोलनि गोबां रायजोफोरनि नुजाथिनायाव हानि फोरमानलाइ राननाय जायो। हानि फोरमान बिलाइ मोननानै गोजोननाय फोरमायदों थागिबि सुबुंफोरा। गुबुन फारसेथिं मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीया हानि फोरमानलाइ होनो हानानै गोजोननाय मोनदों बुंनायनि अनगायैबो मानास सेरफां बियाबाव 1000 निबो बांसिन नखरनो हानि फोरमानलाइ होगोन होनना मिथिहोबावो। बिराद धन्यबाद। बिराद मोजांनि थाखाय दा जुगे जुगे संसार जानायनि थाखाय बे लेखाखौ होनो हाबाय बा मोनबाय जोङो रायजो राजाया बेखौनो जों बिराद धन्यबाद साननानै लाबाय। प्रमद बर' सरकार दैदेननायनि माबायाव जों बेखौनो मोजां होनना सानो आरो। हानि फाट्टानि थाखाय जों नांथाबनानै दंमोन। नांथाबै जों खस्थ' खालामनानै दिनैसिम माने जाफुंसार होनो हाबाय। दिनैनि दिना जोंनि थाखाय बिराद माने रंजानाय दिन। दा बयबो खुसि मोनदों, आंल' नङा। बेवहाय माने सानथ्र'नो हायि माने खुसिया बयनावबो दङ। दा बे खुसिनि गुबै जोंहा प्रमान पत्र मोननायानो जोंनि माने खुसिनि दिन। दा बेखौनो जोङो हास्थायनानै दंमोन। दा बिनि अनगायै आरो माथो बुंबावनो बेनो आरो।